जोंना मोख्रा मासे फैसिगोनलाय अ सानै हमनांबाय नै लाग्रोनो बायजोबनायसो अखा हानायाव बोरै बोरै थांला जोबखोथाय नै दासो जोबदों दै बानायाव गेलेनानै नै हाय गाइस खुलुमबाय हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे बयखौबो बरायनाय थाबाय थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो थ' गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिबा হাই গাইস কেমন আছো আশা করি ভালোই আছো তো আমাদের একটা ছোট মোটো চ্যানেল আছে তাতে আমরা প্ল্যাঙ্ক ভিডিও করি जों सानैजों दङ नै ओमफ्राय एसे बुंना होलाय जों दा मा खालामनो नागिरदों बुङालै आं माने नायनोसो बुस्थुखौ मा जिनिस नुनानै थाइजौ जानो नागिरदों थाइजौ नों गाखोगोन दा उफाय गैया गाखोनानै ओमफ्राय जोंना गासिबो गेटानो बन्द जोबो ओरैबो बन्द ओरैबो बन्द गेटाव बन्द थिं साजोंसो गाखोनांगोन गाखोनांगौमोन ओमफ्राय थाइजौआबो हनै बैयावनो दं ओरैजों हनै बोरमोनलाय गाखोआबा उफाय गैया जों अ नै बैनो थ' गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थादो थाइजौआ बिराद गोमोन गोमोन गाइस गोगोम गोदैखा जाबाथाय जानो लुबैलायखागोन होनदों गाव दा नायसै र' माबायदि थाइजौआ थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ बेनिफ्राय नायनो हागोन नै भिउखौ एसे अखा हानोसै नै गाइस अखा थाइजौ जाखांनानै बल खेला नायनो थांगोन गाइस निहुरु फिल्डआव गसाइगावनि बल खेला जागासिनो लिग गेटआ मानि थाखाय बन्द मोनलाय जों मानो वाल गाखोनाङा रावबो गैया मानो मा होनो फाख्रिगुरि ना मा होनोमोनथाय बेंगलाव मामा हैदों मा डाक्टरनाव थांदों आदसा बिमाबो बिफाबो फंबायबो बिदाबो थांजोबदों थाला होलांजासिम बे मानसियानो कलेजनिफ्राय एगजाम गनानै वाल गाखोनानैसो फैनांबाय जोंसो गाखोलाबायदों आरो थाइजौ नांगौबो आंखौबो गाखो होबाय फालतुनो सिखावसो नंलायलायदों सोरबा सोरबा लामाजों नुलांनाया अ माय गड नै हाग्रा बारिजों थाइजौ नागिरनोसो गाखो मोजाङै थाइजौ फिथाइया बोरै गोमोन गोमोनानो गैया नामा लागाव सिरिबाय नै र' अह' देन्जार बोरै थाइसेया लागाव थ' गाइस हानखांबाय नै दा फुरा गोमोन गोमोनखा नै अ माय गड नै नायनो हागोन फुरा दं जाहैनोसै जों दा सानैजोंनो जाजोबनो हायो ना हाया नायनोसै आयौ अ सानै हमनांबाय नै लाग्रोनो बायजोबनायसो बोरो थाइजौखौ बेखौसो जाला थाम्फै अरनाया मानजोब्बाय फाग्लासो सुगासिनो नै ओरै बानायरा जोबजोब्बाय नै थाइजौ लेबसो फुरा जानोसै देन्जार गोमोन नै है माखासेखौ न' सायावसो दोनहैबावबाय बोरै सायो माबायदि गोमोन नायदो बेखौनो जानो नायबाय थाखादोंमोन हानजेनबा नोगोर नामा नोङो हानो रामा रोङा फिथाइखौ खोमाजोब्बाय बेयो बिराद गोग्लैदोंमोन फिस्रिनोनो हाया थाइजौ फिस्रिनायानो गोमोना सिरिया गोथां सिरि थाइजौआनो खामाय गैया ओमफ्राय थाइजौखौ जाबा नै बियो बिफांखौनो लांनो लुबैगोन नै बियो जानायनि र' दाबो जायाखै आयौ जानायदो जानायसै नै जादो माबायदि देन्जार मिस्थिसो आलदाल' मोनदों नोङो बाजाराव लांफाजोबगोन खनसेनो थाइजौआबो मालायनि बायदि गेफे गेफा नङा एसे राफोद मोजांथार जा लेबबाय नै जाखावजोबसिगोन दा मानसिया बिफाङावनो हरखादों गस्लाया नायदो दामफ्रा लेथ्राखौसो गानना गाखादों आं मैला गोगोम गोदे जाखांबाय मोदोम जाबाय जाबाय खन नांलायबाय आद्रि बेसारा मानसि बेलाय फिसौखौलाय जाखांबाय गाइसनै ओमफ्राय जासे जानानै लांबावसां रुमाव गोगोम गोमोन थ' गाइस भिडिअखौ बिदिबा नायलांबाय थादो जों दा बल खेला नायनोसै फिल्डआव गाखोनोसो नागिरबाय नै एसला जाला आङो मोजां फाग्ला गोलैगोन
आंथ' बोरै गाखोनांगौ मालायखौसो होनलायलायदों आङो दे बे थाइजौआ लाग्रो जोंना मोख्रा मासे फैसिगोनलाय मोख्रा मासे फैबावबाय बे गोमा नोंनि पार्टि नामा ना मालागुरिनिसो होनो बैयो ओरैजों नायग्राफ्रा नायला आयु नायखादों ओइ रेंक्रुट हल सोर देरहाखो माबा सोर जोखो अबेया गोमोआ हा नंगौना नङा जाखो सोलायसिबाय नामा हनै अखा हाबा हामसिगौलै नै ओरैजों नायग्रा जोब नै गोसो होनानै नायदों बयबो एबार हाबसिगोनदांलै नै हाबबाय सेस अखासो हाबाय नै खेला नायनाया साथाया नै बेनो ना जोंना जाबावो बियो खोमसि दासो हाबथिफिन जादों नै अखा हानायाव लागायगासिनो ओरैजों नालै दं माला थांमोननांगौ गाबनाय माने लेभेल गाबाखैलै गाबनाय खालामाखै नर्मालसो क्या बोला तूने खत्म जाबावो बे अखानायाव जाला नै अखाजों माबायदि मोनदों अखा हानायाव नायनानै गोसोआ गार्देन जाबाय गारदों नामा थांनो लिंबाबो थाङा नोङो सिजोब्बाय नै गैला ना खानायफ्रा गैला फाग्लासो नै सासेयाथ' बिजि खानाय अखा हानायावनो बोरै बोरै थांला जोबखोथाय नै दासो जोबदों दै बानायाव गेलेनानै नै नायलाय नालि दैया खेलानि सम फासमोन मोनाखैलां खेलाखौनो नायनो जोंलाय थांला थांसैथ' थाङा माथो बावरा दखान बाजाराव थांसैथ' बाजाराव मा लायनो अखा हानायावलाय अखा हाला जाम्बा फुसका जानोसैलाय नै गिलु बालु दं दैफ्रा गोरानसो जागोन जों नों मा जागोन नों हा खोन्थालाय मिथिया जमनायानोलाय आखाइ हेबलायखायो खिथुजों जि फाग्ला जानोसै नै जाम्बा जोंहा ओरैनो जागासिनो सासे जानायल'सो खासेवसेव खानोबो नायजाला वा वा आं दै गैयाबाथाय जानो सुखाया देलाय स्टाइल लालायनानै जादों माखौबा जानायल'खा नै मम' जानोसैलाय मम' देलाय आरोना नै बावबो बानायफैयो बेयो बै इउस खालामोन जानोसैलाय नै दे जा आयु जानायल' ओरै सासे दासो जादों नै सुबानो दासो गोदौदों কেসে আমি কই তুই পারিস না হ্যাঁ গাইস লাইক টমেটো সাবলাইট তাড়াতাড়ি করো আমরা প্রায় 1000 সাবলাইটের কাছাকাছি চলে গেছি আমাদের এই আশা পূর্ণ করে উৎসাহিত করো হ্যাঁ উনি কই আর উল্টো দেশে একেবারে